Kaganang mayaganang dofani samung tangnai khoroksa athokiri hai gujung bumabufa gurui khairokma singsa khlai tonglainai Majuli Rimika te Bishalno thangai chuba chuklaika Minister Bishokitu Deborma তিনি 17 আগস্ট 2025 হাইনো হাই जों বিশাল মাজুলি তেরিমিকানো নাইনানি ফাইজাক বরনি শরীরবো হামিয়াংমানি কচাरो মাজুলি বহু সাজাকমাरो ओंके 3 मास पर जों तो फायो 3.5 मास मतंनि थाखा जों लास्ट फाइमानि चिनबो जरा किसा केसेट दङबाय तिनि बरबायरो फाइमाले फाइका तिनि किसा एक्सट्रा खाय मालायके बरबाय कारण अरो जे हस्टेल दंनाय प्राय 240 जना स्टुडेंट्स बरबाय जों मालायके बरनबो तिनि चॉकलेट 240 जनानो जों चॉकलेट बाखा माजुलि इते रिमिका बिशाल जों याक्तै कारण बरनि रिलेशन फ्रेंडशिप गाहाम दंनानि बागै चिनि ताक्लाय एवेनेजर स्कूलनि रिजल्ट बनरो नुगुइ मानखना गाहाम रिजल्ट खाय दङ तारबाय 700 जना मतो स्टुडेंट्स दङ चिनि एसएमसी कमिटिनि प्रेसिडेंट दारा संबायबो जों मालायखे ओंखाय चिनि मिस संबो बेलेखेने बरनो हेल्प खाय दङ बरनो बेलेखेने हामबाय मारिबो कैथिं जों अमहायखेनो बरनो फाइनान्शियल बरनि याखंबाय जे बासायमेस जे कग्रिजा दंमानि आबो हायखेनो जों सामुं खाय दङ ईश्वरनि थानि जों अमनो हामारि सानो जों नंबो सा गाहाम दं थं ते गाहाम वानसुं ते बो वानसुं थं जों दियायुदा actually party by politics by borono naimani totally
ডিফারেন্স আবার কোনো পার্টি অথবা পলিটিক্স বাই কোনো রিলেশন করি এই পার্টিनि জায়গা पार्टी दङ किन्तु जों दफानाव से पुइले हामलांनो नांगौ आबोनि बागै जों बर'नो चिनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै वान सुनानै नांगौ आबोनि बागै जों नेक्स्ट जेनेरेशननि कगनो वान सुगैनो गुबै बोखाबायखाय जों सामुं खायलाय दंलाय जायो गैसिनि एसएमसी कमिटिनि प्लास स्कुल कमिटिनि जत अजागानि आदं रक जोंनि दारा सं बर' गाहाम के बर'नो चुबा चुब खालाय दङ फायनाय सालाबो बर'बो चुबानाय जोंबो तेबो चुबानाय जेहेतु अबो कायसा साउथ त्रिपुरानि बिसिं कायसा नाम करा स्कुल उइ दङ अ स्कुलनि गोबां मा डक्टर इन्जिनियार एग्रि डाइरेक्टर ताबुक दङै दंबायो गोबां मा टीसीएस अफिसार दंबायो डक्टर दङ के बर'बो सालसा अमाहायखायनो अ स्कुलनि बासाय मानथं हिनिनो जोंबो प्राइवेट स्कुलाव परिरि दंलाय दा ताबो माजुलि ताबो क्लास 7 रिमिका ते विशाल के क्लास 3 ताबो मोटामोटी बर' जों तिनि जेनुमातो ओंखाय जों मिसङै बमोन जजखायथ' जेकुनु प्रब्लेम गाय जेकुनु रि कामचिलै टुथब्राश शैम्पू साबान ते चाजाना रजे सफान ग्रिंकै जों ओभार टेलिफोन बो कक्साव जुदि कुनु शॉर्टेज इमारजेंसी कुनु नांगै दंखाय जों बर'नो अनलाइन रां रहरै बर'नि जे कुनु व्यवस्था जों खालायदि दं कानि जिनि अ स्कुल कमिटि नायनाय बर'नो जुबावै दङ बे फाइनान्सियलो जों तेबो बर'नो माचुबा लायनाय आबोनो जों जतनो कयनानि मिचु जोंथ' 2020 नि सिमिके 2020 पुरा साल 20 21 22 23 24 ताव 25 पुरा 6 বছর রানিং চলি दं ओंखाय बर' याखंबाय बाजानो कमसे कम 7-8 বছর जों बावनि लगि मा दंनायखो हामबाय।